Hello, my all dear friends. Welcome to my YouTube channel Rupon Boro Village Vlog. नै लोगोफोर आङो माने एसे माइखो बावहोनायदो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो माबायसिना बावगोन माने जावनो टाइम गैयाबा आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि बावहोनो हागोन माब्लाबा जावबायबायनो टाइम मोनाबा आरोना जोंहाबोथ' आरो मानसि गैयाना जावनो बेनिखायनो आं बावहोनायदो आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। दानिया आं स्टार्ट खालामसै बे जाबाय सान्द्रैजों बेबायदि हना लाग्रोबाय आरोना लोगोफोर हना लानानै बेबायदि खालामनानै नैबे दालाजों सिबबाय आरोना लोगोफोर बेबायदि मानसियाबो लांसि माने दुगैखांनानै मावनो बायनायफोरखौ बेखौ मावखांना दुगैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय भिडिअखौ जोबजासिम फाइनालि नै माने माइ बावहोनाया फिनिश जाबाय आरोना लोगोफोर जोब्बाय दा बस्थायाव सोनांगो बस्थायाव सोनानै गाबोनो सोमलांसिगोन आरोना दिनै जाथ'नाय नंला टाइम मोननाय नंला आरोना गाबोनो सौलायसिगोन दा बस्थायाव सोलायनोसै फाइनालि आंनिया खामानिया जोब्बाय आरो दा माने दुगैनायदो नै वाटार साप्लाइनि दैखौ जमा खालामनानै दोनदो जोंहा आसोला खान्थायाव बिनि दैजों आं दुगैनोसै आरोना आं दासो दुगैनायदो आरो माइ साइ सोखांजोब्बाय गथाय बस्थायाव एसे दुगैनानै माने फ्रेस जाना लानोसै आरो गामसाखौ दोनबाय बेरायाव एसे दुगैना लानोसै दैया एसे गुदुं जाना दं खोनालै दानिया गोजांनायदो दुगैनोबो बानाय जाबायना मास मोनसेयाव खनसेल'सो दुगैनाय खालामनांसिगोन आरो लोगोफोरना माने माबा खालामनांसिगोन मा होनो एसेन लानांसिगोन आरो मानो होनबा एसेबां गुसुआव दुगैबाय थागोन आरो सोरबा बेनिखायनो सप्तायाव खानसे दुगैनाय खालामनांसिगोन आरोना लोगोफोर दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन होननानै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिबाय दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।